नै सोरबा मिथियैफोरनि थाखाय गंसे ग्लेमार बाइकनि थाखाय सोमोन्दै मिथिनो लानि फै। नै नायलां नैबेखौ सकेट जाम्पार होनो। नैखौ उननिखौ एसे मोजाङै जोथोन लाखिनांगौ। ओमफ्राय सोरबा मिथियैफोरनि थाखायल' नैबेखौ बुङो सिलिन्डार पाइप। बेखौ सिलिन्डार पाइप बुङो। नैबे सानिया जाबाय सिलिन्डार पाइपनि कभार। नैबे आरो नायना लादो आरो नैखौ बुङो माबा किक होनो, इन्जिन किक। जेनेबा सेल्फा जायाबा नैबेखौ गानांगौ। सोरबा मिथियैफोरनि थाखाय मिथिना लानाया गोनांथार। नैबेखौ बुङो प्लागनि कभार। आरो नैबे मोनसे सिंनिखौ बुङो प्लाग। बेखौबो एसे जोथोन लानांगौ, खेवनानै हुगारबाय थानांगौ नैबेखौ, बे प्लागखौ। नैबे जाबाय ब्लक। बेखौ ब्लक बुङो। नैबे ब्लक ग्लेमारनि ब्लक होनो बेखौ ब्लक। नैनि दामा जाबाय 29। नैनि रेसा जाबाय 29 लायो आरो ना। ब्लक अरिजिनेल ब्लकआ 29। नैबे जाबाय नैबे सेल्फ मटर नैबे। आरो नैबेखौ बुङो कार्बेटार। बेखौबो एसे साखोन सिखोन खालामबाय थानांगौ, साफा खालामबाय थानांगौ एसे सम सम नैबेखौ। आरो नै दङ नैबेखौ मिथियैफोरनि थाखाय नैबेखौ बुङो सेफगार्ड। नैबेखौ जेनेबा एसे गोलैबा माबा हेफाजाब खालामो। नै बे जाबाय सेल्फ। नैबे सेल्फ बुङो बेखौ। नैबे सेल्फ सोरबा मिथिनो थाखाय। आरो नैबेखौ बुङो मिटार बक्स। बेयाव गासैबो थाव आरो बेसेबां खारनाय सब नुजोबगोन। बेखौ बुङो जाबाय, बेखौ हरन बुङो। नैबेखौ हरन। नैबे जाबाय इन्डिकेटर लाइट। नैबे इन्डिकेटर लाइट बुङो। नैबे जाबाय लाइटनि गोजौ गाहाय खालामनाय। बेखौ मिथिना लानाया गाहाम रोङिफोरनि थाखाय ना। आरो दंबावो लोगोफोर, नायजोब दंबावो बुहुद। नैबे बाइकआवबो ग्लेमार बाइकफ्रावबो बुहुद मिथिना लानाया गोनां। नैबेखौ बुङो डिस। बिनि दामा जाबाय पुरा पुरि फिटिं सिटिं 7,000 लायो। नैबेखौबो एसे जोथोन लानांगौ, मोजाङै थावफोरखौ चेक खालामनांगौ। नै थावफ्रा बेयाव नै बिथिं सोयो, थावा नै बेयाव सोयो। नै थावखौ नैबेयाव सोयो, थावखौ बिथिं सोयो। थावखौ नैबेया नै मोजां नायना ला। नैखौ थाव बिदियाव सोयो थावखौ। मोजां लानाया एसे। आरो दंबावो नै बिनि थावखौबो नैबेयाव सोनांगौ। आरो नैबेयाव बेखौ खेवनांगौ, मेकानिकफोरखौ बुंनांगौ मोजाङै। नैबे बुङो बेखौ जाबाय डिस्क ब्रेकनि ब्रेक। बियो डिस्कनि ब्रेक। नै लाइट होदोंमोन आं, एक्सट्रा लाइट। आरो दामनायखौथ' होनानै लाब गैयालै गारिखौ। आरो दंबावो लोगोफोर, नैबेनो गारिया बेनो। नैबे जाबाय लाइट। नैबे जाबाय नाम्बार प्लेट। मिथियैफोरनि थाखायल' खोन्थानाय जादों, गाज्रि दामोन लोगोफोर। सकेट जाम्पार, नैबे सिगांनि सकेट जाम्पार। बेखौबो जोथोन लानांगौ। नै सकेट जाम्पारा मोजाङै जोथोन लानांगौ बेफोरखौ। बेखौ मिथिना लानाया गाहाम रायजोफोर। आरो नैबे जाबाय गाग्रा। नैबे सेफगार्डआनो नैखौबो, जेनेबा आथिं गानानै थानाय। बेनोसै आरो बाइकनि सोमोन्दै। दंबावो, गोबां दंबावो। नैबे जाबाय ब्रेक बियो। बेफोर जाबाय माबा थाव पास जानाय, कार्बेटारफोराव थाव फैनाय, जेनेबा बियो बहुद दङ लोगोफोर। उननि लाइट जोंनाया, नैबे ब्रेकखौ गानानै बेखौ एसे मोजां साफा मारिबाय थानांगौ। बेखौ मिलायबासो उननि लाइटआ जोंगोन। नैबे ब्रेकखौ हमबा जेनेबा
नैबे ब्रेक हमबा नैबे जोंगोन आरो ना बेनो तारा नैबिथिंनो इलाय नै आरो ना नों मबाइल खामदोंना खामाखै मबाइला जागोन ना जाया एसे नैखौ इयाव नायग्रा दङ नै नायग्रा बेयाव नुयो लोगोफोर लेमारनिया इयाव नायग्रा दङ नैथिं नायबानो नुयो आरो ना नैलाय गासिबो नुजोबो इयावनो मिथिना लानाया गोनां मिथियैफोरनि थाखायल' खोन्थानाय जादों गाज्रि दामोन मिथिनायालाय मिथिजोबो गासिबो थेवबो मिथियैफोरनि थाखाय खोन्थानाय जादों आरो ना मिथियैफोरनि थाखायल' नैबे आं खोन्थानाया मिथिनायनि थाखाय नङा थेवबो मिथियो गोबां दं नालाय गारि सालायनो मोनि बिसोरबो देनां बायगोन सालायगोन नैबे डिस्क ब्रेकनि मेचिन जेनेबा बेयावनो थायो ब्रेक शुफ्रा एसे नै मावबायानो आंना बारा गोबाव जायाखै दाब्लिउसो 1.5 बोसोरल' जादों गारिया 1.5 बोसोराव बिदि हालोद जायो नायनायला जोब्बाय लोगोफोर बेसेनोसै आरो गोदान टपिकनि सायाव आंनि चेनेलखौ नायाखैबा साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव लाइकबो खालाम जोब्बाय।